तो हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ'फोरखौ बरायबावहरनाय जाहैबाय। तो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। तो आं होनदोंमोन ना जोंनि राइड बाइकार्स क्लाबनि खामानिफ्रा माखासे कमप्लिट जायाखै होननानै, दा बिनिनो आं फ्लेग बानायहोदों आरो जोंनि बाइकार्स ग्रुपनि। तो आं बे फ्लेगखौ दा लायनो थांगासिनो, माने जाजोबाखै। बे फ्लेग बानायनो थाखाय टेलराव बानायहोदों आरो फ्लेगखौ। तो आं दा बे टेलरनिफ्राय बै मोनसे गस्ला बानायग्रा दंना जोंनि क'क्राझाराव दं, बे गस्ला बानायग्रा बिदिनो माबा माबि लिरो आरो, दा आं बेयाव होफैनांगौ आरो बिनिफ्राय लायनानै। तो आं दा बेखौनो लायगासिनो गाइस। थावबो गैया, थाव सोग्रोना लांनांसिगोन। तो आं दा थाव सोखांबाय। हाब स्कुटिया गोदान दांलै, नै मालाय प्लास्टिकखौ बोखाराखै। टाउनावबो फैनो बायो दासान्दि, माने नैबे लामा गोदान थाखायनो बिराद ट्रेफिक जाना दं आरो। एलाय अ माय गड, टाउनाव फैनो बाहरखायो माइरि। लामा गोदानलै, लामा गोदानावनो जिगोरो जाहैदों आंहा दाना। रेकर्ड थागोन लामा गोदानाव जिजेनदों होननानै। लानानै दंफैयो नै, बोरै ट्रेफिक जाया जानो। जालायखोलै बेवलाय। नैलै आलदा आलदायानो दंफैयो। गारिनि दुंनायजों आलदा गरम जाखायो माइरि। सौजालायबावबायसो दाख्लै। माने नैबिथिं कमप्लिट जाबायानो लामा गोदान बानायनाया, एसे दंबावो आरो बिथिं, ओमफ्राय हरै जाजोबाखै बारा। अ नै बिजोंबो जाजोबाखै माथो, बिसिमल'। तो 15 आगस्टआव जोंना क'क्राझाराव NCC आ जायो आरो गाइस। तो नोंथांमोना नुदोंना नुवाखै, नै दाबो मानसिफोर दं प्रेक्टिस खालामगासिनो। जोंबो गेलेफैखांबाय बेयाव, ओमफ्राय नै प्रेक्टिस खालामगासिनो दा। बेयावनो जायो आरो 15 आगस्टआव। एम्बुलेन्स फैबाय बास। जोंनि क'क्राझाराव बिदि साइड हगारनाया सोलियानो दा। तो गाइस दा नै आं जायगाखौ मोनफैबाय, आं जेराव बानायहोदोंमोन फ्लेगखौ। आं जास्ट लानानैल' थांसै गाइस, बारा गोबाव खालामला। तो नैबेयावनोमोन। तो गाइस दा लाखांबाय आं, नैबावनो दं फ्लेगआ। आं दा बेखौ बै गस्ला बानायग्रा दखानाव हैनोसै, माने गस्ला प्रिन्ट खालामोना बियो, नाम साम लिरो, आं बेयाव हैनोसै दा। आरो खामानि दंबावोसो, मानो होनबा बेनार बानायनाय मानाय दंबावोसो।
बेखौ र' आं बै ग्रुपनि फाउन्डारजों रायज्लायनानै माला बानायनांगौ बानायसै। बे मोननै मोनथामल'सैखा खामानिया, बारा गैला। नै ओरैनोखौबो गोदान होजोब्बाय माथो। थ' नै गाइस नायनो हागोन। माने दा जेबो ड्रेस गैथ'वा नालाय, ड्रेस गानबा बिराद मोजां नुयो आरो ड्रन शटबो हगारोना, ड्रन शटजोंबो नायो माने माबायदि डिसिप्लिन थादों, माबायदि डिसटेन्स थादों, सोरनि लाइना माबायदि जादों बेखौ नायजोबो आरो। जों गेलेखांनाय नालाय जों एसे एसे मिथिगौ आरो गाइस। जों 26 जानुवारि 15 आगस्ट बिदियाव खननै खनथामसो जादों जोंबो गेलेफैनायाव। माने UN एकाडेमिनिफ्राय फैदों आरो। UN आं गोदो UN आव फरायोमोन नालाय, क'क्राझार UN एकाडेमियाव। आं बे फैनाय लामाजोंनो थांफिनगोन गाइस, मानो बे लामाखौलाय खेनले खेनले देखायबाय थानो ना। थ' नोंथांमोनखौ डाइरेक्ट लोगो मोनगोन होनबा दखानाव। जाहां खालायबाय दा ट्रेफिकआ, गाबनो ओंखारब्रोमलायखायोलां एखमबा ट्रेफिकनि थाखायनो। खिथुआव गारि दंना गैया नायनानै आरो बेलाय। नै बेनो गाइस दखाना, वाव कास्ट। थ' गाइस आं दा होबाय, माने साननैसो उनावल' लांसै। दिनै 12 14 आव मोनगोन होनदों। 14 आव मोनखानांगोन, मानो होनबा 15 आव राइड दं जोंहा। थ' गाइस होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो एसे कमेन्ट खालामना खिथाहर गाइस। keep loving, keep supporting, love you all guys। आरो नोंथांमोनहा आंनि चेनेलाव थाबैनो 2K खालामना होदो गाइस।